चिरां जिल्ला सान्तिपुर हालामनि नांदर बारियाव मैदेर फालोनि गाग्लोबनायाव सानै सुबुंनि गोब्राब जोखोम। चिरां जिल्लानि सान्तिपुर हालामाव साननि समावनो मैदेर फालोनि उदखार। बिटिआर हालामाव दासान्दि मानसि आरो मैदेरनि गेजेराव मोगा-मोगि जानांनायखौ नुनो मोननाय जादों। थिग बेबादिनो दिनैबो चिरां जिल्ला रुनिकाटा रेन्ज हाग्रा बिफाननि बेन्दोंआव गोग्लैनाय नांदरबारि गामियाव साननि समावनो मैदेर फालोनि उदखारखौ नुनो मोन्दों। फालोसे फैनाय मैदेरनि उदपातआव नांदरबारि गामिनि 32 बोसोर बैसोनि साहदेब बसुमतारी आरो 13 बोसोर बैसोनि फुंजा नार्जारी मुंनि सानै सुबुङा गोब्राब जोखोम जायो। जोखोम जानाय सानै सुबुंखौ साखाथिनि देहा फाहामसालियाव लांनाय जायो। फारसेथिं गामिनि सुबुंफोरा फोरमायनाय बादिब्ला फालोसे फैनाय मैदेरा गय बागान फरायसालि आरो गोबां सुबुंफोरनि आबाद मावनाय थिलिखौ खहा खालामलाङो होननानै मिथिहोयो। बे खौरांखौ मोननानै रुनिकाटा रेन्ज हाग्रा बिफाननि गाहाय सामलायगिरि थामहिनबा रेन्जार जसमनिक मुसाहारिया गावनि मावसुमा बिथांमोनखौ लानानै फालोयै फैनाय मैदेरखौ हाग्रा फारसे होहरफिनो। लोगोसेयैनो रायजोफोरखौबो रैखाथिबो होयो। जोखोम जानाय सुबुंफोरनो फाहामथायनि थाखाय अनसुंथाइ होनाय जागोन होननानैबो फोरमायो। रुनिकाटा रेन्ज हाग्रा बिफाननि गाहाय सामलायगिरि थामहिनबा रेन्जार जसमनिक मुसाहारिया बुंबावदों दि आथिखालाव गोबां हाग्रा ओनसोल आरो जाग्रा आदारनि आंखाल जानायनि जाहोनाव हाग्रानि मैदेरफोरा गामियारि ओनसोलफोराव फैनायनि बिबाङा बारायनो हमबाय। बेनिखायनो जों जेसेबां हायो बिफां गायनाय संरैखा खालामनाया जाग्रा आदारनि बिफां गायनो थाखाय थांखि लादों। आसा मैदेराथ' जेनेबा बे हाग्राबो खाथि एसे खुब बेसे बेनिफ्राय 10 किल'मिटारल' जागोन हाग्राया आरो हाग्रायाव खुब दा जानायनि अभाब आरो बिसेसकै बिसोरो माने जाय आदारा गावसोरनि थाखाय प्रटिन बेफोरखौ नागिर जानो सेस्था खालामो। दा माइनि बोथोर हिसाबै बै दा खिलिहांनाय माइनि बे बिजौखौ जानो बिसोरो खुब मोजां मोनो खुब सम्भब जायनि थाखाय बिसोरो फ्राय गामि एरियायाव बिसोरो फैबाय थानो नागिरो आरो दा जिनो हक फैबाय जोंथ' आरो बे जुनाद बुस्थु आरो बिराद गिदिर बियो जोबोद बोलोगोरा जों बेखौ होनानै आरो होखारनानै जोङो हरखाब बेबायदि होहरनो हाया। बेखायनो जोंहा मोनसे प्रट'कल दं डिपार्टमेन्टेलि जोङो मोनसे सिस्टेमनि गेजेरजों थांगोन। जों जिहेतु सानाव फैदों सानाव जोङो बेंनानै दोनगोन सानसे बेनिफ्राय मोनायाव जोङो बेखौ लासैनो हगार हरनायनि बेबस्थाखौ खालामगोन। गोजौ लेभेलनिफ्रायबो बेनि इन्सट्राक्सन आरो जों सिस्टेमानो बेनोखा जिहेतु जों बेखौनो बेबस्था लागोन आरो सार गामि ओनसोलाव दासान्दि बिराद मैदेर फैगासिनो बे चिराङावल' नङा उदालगुरि बाक्सायावबो बिनि थाखाय माबा मोनसे बेबस्था दं नामा? बेनि थाखाय जोङो सिन्था खालामदों जिहेतु मोनसे जोंनि जेसेबांनाखि गोदो फरेस्ट दंमोन बियो फ्राय एसे जेरैबायदि बिबांनि जुनादनो फरेस्ट नांगौमोन बे बिबाङाव फरेस्टआ दिनैहाय गैला आरो जाग्रा आदारनि खुब अभाब जाहैबाय। दा बेखायनो जों नैबे गोदान मोनसे जेनेरेसनाव गोदान मोनसे सिन्था धारनाजों दानि जों फरेस्टआ जाय आदारखौ जुनारफ्रा जायो बैफोर आदारफोरखौ जोङो दा हाग्रायाव रिप्लेन्टेसन खालामनो थाखाय प्लान लागासिनो दं। ओरैनो मा माखौ आदार जायो? जेमन जोङो जेनेबा थाइगिर बिफां खान्थाल बिफां जाय आदारफोरखौ बियो खुब जानानै मोजां मोनो बेनिफ्राय बै मोनसे आदुमब्रा बिफां बिनि बिलाइखौबो जायो फिथाइखौबो जायो बेफोर गासैखौबो जोङो गायजोबनो थाखाय प्लान लादों आरो बे गामियाव साबसे खहा जाखोनो देहानि मा जाखो? दिनैहायथ' खहा जायासै इसोरनि अननायाव सानै इनजुर जादों बेनि थाखाय रिहाबिलिटेसननि थाखाय आं बेबस्था खालामगासिनो दङ। नै फर्म फिलआप खालामबाय बे उइदिन माने 2-3 मासनि गेजेराव बिसोरो रिहाबिलिटेसननि थाखाय थोजासे नङाबाबो एसे बिबांनि बिसोरो ट्रिटमेन्टनि थाखाय हेफाजाब मोनगोन सरकारनिफ्राय। दा मोनायाव फैबावनो हागौ बिनि थाखाय माबा मोनसे दा मोनायाव फैबावनो हागौ बिनि थाखाय जोङो दा मोनासिम थागोन। दा मोनायाव बेलासि मोना जोङो बेहाय एथम गावनानै एसे साइड हगार हरगोन बिसोरनो। जोङो माइ दैनि थाखायबो जोङो माइयाव हरावबो जोङो डिउटि नेनांबाय थायो। दा माइयाबो जायै जालांजोब्बाय आरो फैनानै आंथ' डिउटि थाबाय थायो दिनै हरावबो डिउटि थादों जोङो मानसिया ओरै दैलामजों आइ नदीजों जोङो गासिबो थाजोबो बेंनानै दा बोरै फैनानै ओरैबो गामिजों हाबफैनानै ओरै आदार जायै जानानै जोंनि बे न' खाथियावनो थादों। बे न' खाथियाव थाबाय नालाय जोङो बेखौ माने न'निफ्राय एसे साइडआव होहरनो होननानै होहरदोंमोन। होहरनायावनो बे सानैया जोंहा गाख्लोजादों आरो सासेया बे जोंहा 7-8आव फरायो बेबो माने हमनानै गारहरजादों। दाथ' बिसोर आघात जानानै दङ। दाथ' गरिबथार मानसिया गैया खामला हाजिरा मावनानै जायो। बे
नामा माबा होनो सहदेब बेथ' माने बे क्लास 8 आव फरायनाया मिलन होनो बिफाया बेनि जानाया मा नाममोनलाय फुंजा होनो आरो दा बेथ' स्कुलाव थांनो बे हामागुमै थांनो हानाय नंला आरो बियो बेथ' हामगोन ना हामा जों सिन्था धारणा खालामलायगासिनो फैसाबो गैया जों रायजोआवबो फैसा हरनो हाया दा बेराफारसे जोङो बिसिनि न'खरनि मानसियाबो फैसा नागिरगासिनो दङ दा फैसाखौनो हरनो हाया दा जोङो बेबस्था खालामदों दा थुक्राझाराव सहैखो ना माखो दा जों बिनि थाखाय जोङो सारमोननाव एसे खावलायो बिनि थाखाय माबा बेबस्था लागोन नामा बेखौ जोङो रायजो राजाया माने मिजिंथियो देहानि मा खुनि जादों देहायावथ' जोङो नै आथिङाव गादों आरो सिनस्रियाव गानाय जादों दाथ' गैया मानसियानो रायलायनो रोङा बेराफारसे ओरै सासेयाबो सिङावनो गाजाखो ना बोरै खालामजाखो दा सिङानो बोरैबा गेद्दा जानानै दं सिरियास जानानै दं दा बेखौ मा खालामो दा डिपार्टमेन्टनिफ्राय जोंहा सारमोन सफैनो हाबाय बे सारमोनाथ' दिनै बेखौ होहरनायनि बेबस्था लायो लाया सारमोननि माबा बियो आं बेखिनिखौ बुंनानै सिगाङाव बेबायदि जाबाय थाबाय नामा सिगाङावबो नै स्कुलखौ जोंना दाख्लैबो सिफायलांदों आरो माइ जालांदों बेराफारसे गय बायदिसिना सिफायलांगासिनो दङ दाख्लैबो बै जाहा आंनि न' खाथिनिनो नामा आदै गजेन होनो बेनिखौबो फिसालाखौ माने आथिङाव हमनानै बरनबायमोन भाग्य मोजां खारग'नो हादों बिराद मोजांनि बाथ्रा दा बिनिफ्राय आरो बै खनायावबो आरो जा न'खौनो सिफायलांदों दा बे होनाय जायाखै जों रायजोआल' माबानानै दङ ओमफ्राय दा बेना न'आबो सिफायजोबजादों आरो बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि के रडजों थांनाय लामायाव थानाय एमबि रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैयैनो फाहामनो हानाय गोदान OCA मेसिन लानानै फैदों। नोंथांमोना खम बेसेनावनो गावनि मबाइल ग्लास बायनायखौ एमबि रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे एमबि रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। बायदि रोखोमनि मबाइल ग्लास, मबाइल टेम्पार, मबाइल चार्ज, हेडफोन, पेन ड्राइभ, मेम'रि आरो मबाइल बेटारि, कम्पिउटार, माउस, कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन। एमबि रिफाइनिं हाउसआव फोरमायनाय बायदिब्ला दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि एमबि रिफाइनिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।